थारैनो इन्डियाखौ डिजिटेल बानायनो थाखाय जिअ'आ बयनिख्रुइ मोजांसिन सानमारबाय आरो दा जोंनि आखायाव दङ 4G फन 4G नेटवर्क गोरलैयैनो खम बेसेनावनो बाहायनो हायो नाथाय बायदिसिना गुबुन कम्पानिया गोलैसोनांगौ जाबाय जिअ'आ गावसिनि बर्ड मिटिंआव बेसेनगोनां बिबुंथि होलांबाय आं नोंसोरनो खोन्थायो लोगोफोर बयनिख्रुइबो सिगां एनाउन्स होदों मुकेश आम्बानीआ जिअ' फन 2 नोंसोर सिगांनि जिअ' फनखौ सोलायनोबो हायो बियो 1500 रांनिमोन नाथाय बे फनखौ सोलायफिनोब्ला अब्ला टार्म एन्ड कन्डिशन खालामोब्ला गासिबो फैसाखौ मोनफिनगोन नाथाय जिअ'आ गोदान फन लन्च खालामबाय बियो जिअ' फन 2 आरो नों बेयाव मोनगोन 2.40 इन्सि डिसप्ले आरो 20 किपेड गोनां सिगांनि जिअ' फननिफ्राय गिदिरसिन जागोन जुदि नोंनियाव गोजाम जिअ' फन दङब्ला नोङो 501 रां होब्लानो नोंनि आखायाव सफैगोन गोदान जिअ' फन 2 आरो नों जिअ' फन 2 गोदान लानो सानदोंब्ला नोङो 2999 होब्लासो नों बे मबाइलखौ मोनगोन बे फनाव 512 MB रेम बेजों लोगोसे 4GB इन्टारनेल मेम'रि आरो 2000 mAh बेटारि आरो 2 MP रियेल केमेरा आरो 0.3 मेगापिक्सेल फ्रन्ट केमेरा एबा सिगांनि केमेराखौ मोनगोन आरो मोनसे खोथा बेखौ नोंसोरनो खोन्थायो बयनिख्रुइबो बांसिन बाहायग्रा एप्स फेसबुक वाट्सएप आरो इउटिउब बे मबाइलाव होनाय जागोन जिअ'आ बुंबावदों बे गासिबो फांसनखौ बे फनाव मोनजोबगोन बियो 15 आगस्तआव लन्च जागोन बियो मोजां फन होननानै बिसोरो बुंदों दा नोङो बे मबाइलजों गोसोबायदि फेसबुक वाट्सएप इउटिउब नायनो हागोन बेनि उनाव एनाउन्स होदों जिअ' गिगा फिभार दा बेखौ टेस्टिं खालामगासिनो दङ जेब्ला बेखौ बेखेवगोन अब्ला 1 घन्टानि उनाव इनस्टल जागोन टिभिआव गोजाम ब्रडबेन्ड बेखौ बावसिगोन मानोना बेनि एमबिआ जोबोद स्पिड नोङो जेब्ला टिभिआव इनस्टल खालामो अब्ला नोङो नोंनि टिभिआ स्मार्ट जागोन आरो नोंनि टिभिजों कलिंबो खालामनो हागोन आरो बायदिसिना खालामनायखौ लाइभ बायदिबो खालामनो हागोन नाथाय बियो फैनो बारा गोबाव गैला बिसोर बुंबावदों बे मुवाफ्रा जोबोद मोजां मानोना जिअ'नि हेफाजाबजों 4Gबो मोनबाय नोंनि न'खौबो स्मार्ट खालामबाय आरो बेजों लोगोसे जिअ' फन 2 फैगोन बेयो मोजां जागोन मानोना बेयाव जिअ' मनसुन अफार नोंनो बेखौ 501 राङावनो मोनगोन आरो नों दा बियो गुबुन कम्पानिफोरखौ जोख्लायसिगोन नों सोर मा सानो लोगोफोर नोंथाङा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम चेनेलखौ गोसो दङब्ला साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथि खालायाव घन्टिनि सावगारि दं बेखौ थुनानै हो मानोना आं नोंसोरनो बेबायदि भिडिअ' इयुनाव लाबोबाय थागोन जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।